लोगोफोर, नोंथांमोननिसिम आं दिनै मोनसे गोनांथि भिडिअ लाना फैलायबाय। जायफोरा जुलि जायाखै एबा जुलि जाखांबाय बिथांमोननि थाखायबो बे भिडिअखौ लाना फैदों। बे भिडिअ रायलायनाय जागोन हाथासुनिनि हराव मा खालामनो नांगौ, हौवा हिन्जाव सम्पुर्न हौवा आरो हिन्जाव गोदाना माबोरै आथोन गेलेनांगौ आरो खोमसियाव आथोन गेलेनांगौ ना स्राङाव आथोन गेलेनांगौ, बिनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिनोब्ला फारियै भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायब्लानो जाबाय। अब्लासो नोंथांमोननि आथोन गेलेनायाव जाहाथे जेबो खैफोद आफोद जायालासिनो बै हाथासुनिनि हरा मोजाङै मोजां बारलाङो, बेखौ नोंथांमोना मिथिनोब्ला भिडिअखौ नायब्लानो जाबाय। फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। लोगोफोर, बे हाथासुनिनि हराव माबादि आथोन गेलेनांगौ आरो स्राङाव आथोन गेलेयोब्ला मोजां जायोना ना खोमसियाव आथोन गेलेबा मोजां जायो, बेनि सोमोन्दै आथोन बिजाबाव मोननैसो गोनांथि खोथाफोरखौ मख'नाय जादों। बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव फारियै फरायना होलांगोन। लोगोफोर, जुलिनि उनाव दरा खैनाखौ मोनसे खथानि सिङावनो उन्दुना थानो होनाय जायो। सम्पुर्न गोदान हिनजावसा सासेनि सेराव गोदान सासे सेंग्रा नुजाथियो। सेंग्रानिफ्रायनो सिनायलायनाय थाब्लाबो बै सानखालि सानैनिबो गोसोआव लाजिनाय गिनाय आरिया नुजाथियो। गोरोबलायनायनि गिबि हरखौनो हाथासुनायनि हर होननानै बुंनाय जादों। बै समाव एमखौ सरासनस्रा बिबार आरिजों साजायनाय जायो। बायदिसिना बिबारनि मोनामनायजों सोरबिथिङाव समायना जायो। दरा खैना सानैनिबो गोसोखौ रंजाखांहोनो बेबायदि अबस्था खालामनाय जायो। आरो बेनि अनगायैबो साखोन सिखोन एमाव बिबार आरि साजायनाया गोसोखौ गोथार खालामना लाखियो। लोगोफोर, गोथार गोसोआ बारसोमनाय जानो हाया, बेखायनो बेबायदि बेबस्था खालामनाय जायो। हाथा खुरनाय हराव सानैनिबो सिमां बायदि नाङो। बे सिमाङा सानैनिबो गोसोआव अराय सम थांना थायो। लोगोफोर, गावनि सिगांनि गोसोआव सानना थानाय मिजिंफोरखौ जाफुंनायनि माने गावनि गोसो थोनाय हौवा एबा हिनजावखौ सेरावनो मोननानै गोसोआ रंजाखाङो। हाथा खुरनाय हर आरो गोरोबलायनायनि गिबि सान माखासेखौ गुबुनै नोजोर लाखिनो नांगौ। आथोन जिउ जागायजेननाय लोगो लोगो बेयावनो हौवा हिनजावनि जिउआ जागायजेनो होनना खायसेया फोरमायो। गोरोबलायनायनि गिबि सान माखासेनि बोहैथिखौ लानानै इयुननि सुखु दुखुखौ थि खालामनो हागौ होनना गोबाङानो थि खालामो। लोगोफोर, हिनजावफोरा सरासनस्रा लाजिगुसु। जुलिनि आगोल सोरबा हौवानि लोगोआव गेलेदोंमोनब्लाबो हाथा खुरनाय हराव राव गैयै खैना जायो। बिब्दिनो गोबां हिनजावनि लोगोआव गेलेलायनाय हौवायाबो फाव हमो। सम्पुर्न गोदान सोरजिथाइनि मोखां जानो गोनांखायनो बेफोर साननाया सानैनिबो गोसोआव फैखाङो। लोगोफोर, जोबोर लाजिगुसु हिनजावखौ लाजि गैयै खालामनो हौवाया नाजानो नांगौ। नाथाय हरखाबै एबा बारसोमनानै हौवाया गिबिनिफ्रायनो जुनादनि आखु बायदि मदद लायोब्ला हिनजावनि गोसोआ रागा जाखाङो। बेखायनो दबथायनाय आरो गुरैनि गेजेरजों हिनजावनि गोसोखौ देरहानो नाजानांगौ। हिनजावा गोसो जायाब्ला गाननाय थानाय जि जोमखौ बोखारनो नाजानो नाङा। गोबां खामानि गोरों हिनजावा नंखाय बाहायनायखौ साबजाथारा। लोगोफोर, गोबां अनलायनायनि उनाव लासै लासै हिनजावखौ गोरोबलायनो गोसो जाहोनो नांगौ। गिबियावनो रमान्टिक आरो मोजां मोनलायनायनि खोथा सावरायनो नांगौ। खामानि गेलेलायनाय समावबो हिनजावखौ पुरायै लंथं खालामनाया गोनां नङा। गावनि खुसि बायदियै जेसेबां हागौ लंथं जानायाव जेबो बादा गैया। लोगोफोर, खथानि सिङाव एसे सोरां थानाया जोबोद गोनां। नाथाय गोबाङानो खोमसिखौसो मोजां मोनो। बिब्दियाव गोदानै जुलि जानाय हौवा हिनजावफोरा खोमसि खथायाव गुबुननि खामानि मिरुफोरखौ मोजाङै सानखांनो हाया। नाथाय सिगांनो अयभास थानाय एबा रोंखानाय दरा खैनानि बेलायाव सोरां खोमसि जायखिजाया सोरजिथायावनो बिसोर आथोन गेलेनो खालामनो हायो। लोगोफोर, गिबि गोरोबलायनायनि सानाव हिनजावनि गोथारथि बिगुरा जिलाङो होनना गोबाङानो सानो। गोथारथि बिगुरा जियोब्ला एसे थै ओंखारना जियाव नांनो हागौ। गोदान हिनजावफोरा बेनि थाखाय जेबो जिंगासिनो नाङा। सिगांग्रो गोथारथि बिगुरा जिलांबोला गोरोबलायनायाव गोरलै जायो। नाथाय सिगांग्रो गोथारथि बिगुरा जिलांबोला गोथारथि गैयै जायाबो जानो हागौ। बिनि सोमोन्दै नोंथांमोना मोजाङै बुजिना लानाया मोजांदि जुदि सिगांनो हिन्जावनि गोथारथि बिगुरा जिखानायब्ला बिनि गोबां कारन थानो हागौ। जेनेबा बिहा गेलेनाय, खारनाय, बारनाय, जिखुनु साइकेल सालायनाय, खस्थ' खामानि मावनाय बेफोरावबो हिन्जावफोरनि गोथारथि बिगुरा सिगांग्रो जिलांनो हागौ। बेखौ दरा एबा हौवा गोदानफ्रा जेबो जिंगासिनो नाङा। लोगोफोर, हिन्जावफोरनि गोथारथि बिगुरा जियोब्ला एसे सानो हागौ। जायफोरनि गोथारथि बिगुरा रोजा बिसोरो गोरोबलायनायनि आगोल गावनि आखाइनि आसिजों बिसिनो हायो। एसे सम नाजानानै हिन्जावफोरा बे गोथारथि बिगुरखौ आसिजों बिसिनो हायो। लोगोफोर, गोथारथि बिगुरा जिलांनायनि उनावबो जो आथोना सिदोमा जायाबो जानो हागौ। लाजिनाय, मान सनमान सानखांनायफोरा हिन्जावनि गोसोखौ दबथायना लाखियो। जो आथोना फुरायै सिदोमा जायाबोला बुगाखांनाय जोला आथोनखौ गोहो बोलो बाहायनानै सोनो नाङा। जुदि सिदोमा जायै जो आथोनाव हौवानि आथोना हाबाखैब्ला अब्ला थाव बायदिसिना घिउ आरि बाहायनानै बेखौ सोनो हायो। लोगोफोर, बोलो गोरायै बुगाखांनाय हौवा आथोनखौ गुरै सिदोमा नङै जो आथोनाव सोयोब्ला हिन्जावनि गोसोआव जोबोद गिखांनाय फैयो। गोरोबलायनाय हिन्जावा गियोब्ला गोजोनलायनो हाया। लोगोफोर, गोबांनि जुलियावनो हाथा खुरनायनि हरावनो बेफोरबायदि जाथाया सोमजियो। खायसेया हिन्जावफोरनि आथोननि सिदोमा जादोंना जायाखै बेफोरखौ सानालासिनो बोलोगोरा जोला आथोनखौ सिदोमा नङै जो आथोनाव सोनायाव साहोनानै खस्थ' मोनहोयो। बेनि जाउनाव खायसे हिन्जावफोरा रागा जायोब्ला 15 दिन, 20 दिन, मास मोनसेहालागै आथोन गेलेनो होआ। गिबि हराव उन्दुना थानाय बिथिङाव गोरोबलायनाया मोजां। खुगाजों खुगा उन्दुना थानाय अबस्थायाव अंग गोरोबलायोब्ला सानैबो समानै गोजोननो हागौ। अब्ला गिनाय, लाजिनाय, मान सनमानखौ नागारनानै गोसो खुसियै गोरोबलायनो हायो। गिबि हराव गोरोबलायनायावनो हिन्जावा उदैयाव थानो हागौ। बियो जेबो बाथ्रा नङा। बेखायनो जागायजेननायनिफ्राय जोनोम होनायखौ दबथायनो आखायाव लानाया गोनां। लोगोफोर, जोनोम होबथानायनि सोमोन्दै आं सिगाङावनो भिडिअ खालामनाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ चेक खालामना नायब्लानो जाबाय। लोगोफोर, उन्दै बैसोनिफ्रायनो हिन्जावा गले गले फिसा जोनोम जायोब्ला बेरामबो जानो हागौ। बेराम जानाय हिन्जावफोरनि फिसाफोराबो गोग्गो बोलोगोरा जानो हाया। लोगोफोर, आथोन गेलेखांनायनि उनाव हौवा हिन्जाव गोरोबलायनायनि उनाव सानैबो गोजोन लायो। अब्ला सानैनिबो गोसोआव गोसो गैयै जायो। नंगुबै गोजोनलायनायाव सानैबो गोजोननाय फैयो। देहानि जेबो खहा जाया। बयर्न गनायनि उनाव सोलेरनि आरो गोसोनि एबा खर'नि खहा जायो होनना गोबां फोरोंगिरिया फोरमायो। नाथाय नंगुबै आथोन गेलेनायाव, नंगुबै गोरोबलायनायाव हौवा हिन्जाव सानैनिबो गोसोआ एबा सोलेरा सुदेम जायो। लोगोफोर, गोरोबलायनायनि उनाव फुदुङै गाइखेर आरो ताल मिस्त्रि मिसाल खालामना लोङोब्ला मोजां। ताल मिस्त्रि आरो गाइखेरा खहा जानाय गोहोखौ फिन लाबोफिनो। जायफोरा रांखावरिनि आंखाल गैया बिसोरो डाक्टरनि देहा फाहामगिरि बोसोन लानानै नंगुबै मुलि जायोब्ला बयर्न पास जानायखौ खहा जानायखौ लाबोफिननो हायो। लोगोफोर, गोरोबलायनायनि थि उनावनो हौवा हिन्जावनि खायसे खामानि दङ। लोगोफोर, बयर्न पास जानाय लोगो लोगो जोला आथोनखौ जो आथोननिफ्राय दिहुनना लाबोनो नाङा। मानोना एसे गोबाव लाखियोब्ला देहानि रोदा रोदासाफोरा थि जायगायाव थांनो खाबु मोनो। बेखायनो आथोन गेलेनायनि उनाव बयर्न पास जानाय लोगो लोगोनो फेदाया गनाय लोगो लोगोनो आथोनखौ जो आथोननिफ्राय बहनना लाबोनो नाङा। बेखौ दसे गोबाव सम लाहाबनानै दोनोब्ला हिन्जावफोराबो थोजासे गोजोननाय मोननो हायो। लोगोफोर, गोरोबलायनायनि उनाव सानैबो गाव गावनि आथोनखौ सुनानै लानांगौ एबा उननि खालारफोराव दुगैनाया गोनां। लोगोफोर, गिलाससे दैयाव सिनि आरो नारें खार्जि मिसाल खालामना लोङोब्ला सोलेरा सुग्लायो। जेब्ला जेबो थायाबोला गोरोबलायनायनि उनाव गिलाससे दै गुसु लोंब्लाबो सोलेरा सुदेम जायो। लोगोफोर, गोरोबलायनायनि उनाव सानैबो मोजाङै उन्दुनाया गोनां। माने मेगन मोदै खालामोब्ला देहानि गोबां खहा जानो हागौ। बेखायनो गोरोबलायनायनि उनाव हौवा हिन्जाव सानैबो मोजाङै उन्दुनाया गोनां। मोजाङै उन्दुनाय जायाब्ला थाबैनो सोलेरा गाज्रि जायो। बेखायनो गोरोबलायनायनि उनाव हौवा हिनजाव सानैबो गोबाथुमना एबा गोबाख्रबलायनानै उन्दुलांनो नांगौ। लोगोफोर, रागा जोंनाय मुवाखौ अराय नागारनो नांगौ। गोरोबलायनायनि थि सिगाङावनो एबा थि उनाव रागा जोंनाय मुवा जानो नाङा। रागा जोंनाय मुवा जायोब्ला खर' गुदुं जायो आरो रागा जोंनाय मुवा एबा गरम बेसाद जायोब्ला खर' गुदुं जायो आरो गोसोआव अनलायनाय गैयि जायो। लोगोफोर, गोरोबलायनायनि उनाव गोबां हरसिम सिरि मोनना थानो नाङा। लोगोफोर, बेनि अनगायैबो गोरोबलायनायाव गोजोनलायैफोरनि जाहोनफोरा जाबाय दुखु दाहा फोरमायनाय, गोथौ सोमोन्दो साननाय, हराव सिरि मोनना थानाय, फरायनाय, रागा जोंनाय, खमलायनाय, होख्राव होसि आरिफोरानो गोसोआव गोजोननाय गैया लाबोयो। लोगोफोर, नोंथांमोना मिथिबाय जानांगौ गिबि हराव माबोरै आथोन गेलेनांगौ आरो आथोन गेलेनायनि उनाव मा मा नेमखान्थिफोरखौ फालिनांगौ आरो थांनाय सक्तिखौ मा लोङोब्ला जों मोनफिननो हायो बेनि सोमोन्दै नोंथांमोना गुवारै मिथिखाबाय जानांगौ। बेखौ आथोन बिगियान बिजाबाव गुवारै फोरमायना होनाय दं। बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव जायफोर जुलि जायो बेफोरो एसेब्लाबो गियान मोननानै थाथों, मिथियैखौ मिथिनाया गोनां होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जादों। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ लानानै थाबैनो लोगो मोनगोन। एसेनोसै, बाय बाय।